अमा सावगासिनो नै इयाव अमाखौ नुवा ओमफ्राय नैबे खर' जिगाबफोरा सावदों मागोनि दिनै मागोनि 1 थारिखआवसो जायो नालाय मैया बेलांगो दहाय फुङाव बेलांगो सावबाय ओमफ्राय दिनै रायजोफ्रा जाबाय लागावबाय बेदरा रानबाय दा नै एबार होबाय बे सासेनि बाहागो आरोखि 16 जन नालाय 16 जन जोंनिखौ रानजोबसिगोन साफा आगाव नै बेदर रानग्राफ्रा नै आगाव जानबा फै मागोनि मोजाङानोलै मोनसे खम जागोन जानबा फैनो दुरा मा सुबाय थायो नामा बेखौ
लागावलायदो खम जाबाय नामा थिखो बेदरसु लागावना हो सुग्रा खेबनांगौ लखबलायबाय एबार थिखोलायदो आरोबाव गोदान ओइ सुग्राफ्रा सुखांनाय सुखांनायाव सुना हो भारा गोनां गोनाङा सुनाय जाबाय लखबलायदो जाबायबा लखबलायबाय नै सुग्राफ्रा फुरा होगासिनो दं नै एसे रायलायहरदोब्रा दे मा सुग्राया रायलायहरा एसे नाहरदोब्रा नोङो सुग्राया ओइ ओरैजाय आसोल गामसा जोमनाया फाल्लासे जोम सुगासिनो दं एबार सुबाय नै रानबाय फाल्लासेनि बारा सासेयाव फाल्लासेनि बारा गोलैगोन नै फुगासिनो नै रानग्राफ्रा मोजां रानलै दे आन्दायगोन दे थिखोदो लागाव फाल्लासे जाबाय जाबायलै